যদি নাজুনাদের ইউপিপিএলত মাথা মারক, ইউপিপিএল দল লৈ চিন্তা কৰক, আপোনাৰ দল ষ্ট্ৰং কৰক, আপোনাৰ দল বেটি ষ্ট্ৰং কৰক। বিজেপিক আপুনি শিকাব নালাগে নহয়। प्रमद बर' आरो राजु नार्जारि सिनायोना दिनैनि समाव सिनायोना हारिनि थाखाय जाथिनि थाखाय गुबुन रायजोआव गावनि गाननाय जोमनाय गावनि रावजों अरनबारि गेजेराव गावनि हारिमुखौ लाखिबोदोंमोन। दिनैनि समाव राजु नार्जारि आरो प्रमद बर'आ सिनायो राजु नार्जारिनि डायलगखौ खोनासङोबा मिनिथावना, प्रमद बर'नि डायलगखौ खोनासंबा मिनिथावना। जोंनि बर' हारिनि गेजेराव राजु नार्जारि आरो प्रमद बर'आ सोर? भिडिअनि फुटेजआव एसे नायलां। आं जिउनि दावबायारि आं जिउनि दावबायारि जानांबाय आं दिनै आलिफानि जावलिया पारनि सिमब्रेनाया लुनाय गोसोनि मन्दिरा बायफ्लेलांबाय। जोहोलाव नोंसोर मुंख्लं जानांबाय
नोंसोरखौ अनसायनो उदांस्रि हास्थायग्रा मुंख्लंफोर नेवसियाखै नोंसोरखौ दाबो जों नोंसोरनि मुङाव आलारि बाथि साव